खुंगा गुथि जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबो खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दाफुंनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबोखौ गुबुन बोसोराव खुंफुंनाय बादिनो देग्लायबो खुंफुंनो थि खालामदों। खुंफुंजानो गोनां गुथि खेब जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबोआ फैगौ फेब्रुवारि 15, 16 आरो 17 अक्ट'सिम खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दाफुंनायजों लोगोसेनो बिबान गथायनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। फैगौ फेब्रुवारिनि 15, 16 आरो 17 आव जानो गोनां जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबो खुंफुंनायाव गासैबो रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खुंफुं आफादनिफ्राय खावलायहरदों। जोंहा बोसोरफ्रोमबो खुंग्रा बायदि जोंनि जारिमिनारि संकस खेराइया फैगौ फाल्गुन दाननि प्रथम सप्ता सनिबाराव जागोन आरो दा बेवहाय थिग 17 फेब्रुवारि गोग्लैदों। 17 फेब्रुवारि दा बेखौ लोब्बा लाखिनानै जोंहा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिबो बोसोरारि जथुम्मा जौगोन। दा ओंखायनो प्रग्रामखौ जोङो 15, 16, 17आव खेराइ दा खिन्थु जोंना जागायजेनगोना 15 थारिखनिफ्राय जागोन आरो 15, 16, 17 फेब्रुवारि। दा बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो देग्लायबो बोसोरफ्रोमबो खुंग्रा बादि बे खेराइखौ जों खुंनो नागिरदों आरो बेनि उसिलायैनो जोङो बानजाय आफादखौ दाख्लि एसे जोङो दाना लाबाय सराइबिलाव जोंनि गायदे हेलेना नब्लां न'आव। दा दिनै बेखौनो जोङो आरोबाव खेबसे जिरायबावनानै जों बेवहाय माखासेखौ जों दाफुंजोबनानै लाबाय आरो दिनै बानजाय आफादनोबो जोङो बिबानखौ गथायबाय। बानजाय आफादनो जों बिबानखौ गथायबाय। बिथांमोना खुंफुंनायनि दायथ'आ बिसिनाव जाबाय आरो दा जोङो बेवहाय देग्लाय जिल्ला आफादनिबो बेवहायनो बोसोरारि जथुम्माबो जिरायगोन, बेनिफ्राय खेराइबो जिरायगोन। जोंनि हाबाफारिया बेनो आरो जों माखासे हाबाफारि दंबावो बेखौ जोङो उनावहाय जों बेखौ सावरायफिननानै जों बेखौ थि खालामगोन आरो। जोंहा गुथि जारिमिनारि संकस खेराइनि जानो गोनां जेनाखि खेराइ बेखौ लोब्बा लानानैनो जोङो दिनैहाय बेवहाय आबुङै मोनसे खुंफुं आफाद दादों। दा बे खुंफुं आफादनि गेजेरजोंनो जोंनि जेनाखि फैगौ फेब्रुवारिनि 15, 16, 17 बेयाव जानो गोनां जेनाखि खेराइ बे खेराइखौ मोजाङै जाफुंहोनांगौनि थाखाय जोङो बेवहाय खुंफुं आफाद दादों, लोगोसे माखासे साब कमिटिफोरखौ दानानै लादों। दा मोनसे गोनांथार सावराय मेलमोन आरो रायजो राजाफोरखौ जोङो बेखौनो खावलायनो सानदों जोंनि जेनाखि गुदि बाथौ धोरोमनि जेनाखि खेराइ बे खेराइथारा जाहाथे मोजांथारै जायो बेखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ मदद खालामो जों बेखौनो खावलायो। मानो होनोबा बियो सानथामनि हाबाफारि आरो बेवहाय जोङो माने सान्तिनि थाखायनो जोङो बे माने बाथौ खेराइखौ होगोन। ओंखायनो रायजो राजाफ्रा जाहाथे जा हायो जाहाथे जोंनो खेन्दा हरनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोयो बेखौनि थाखायनो आङो रायजो बिथांमोनखौ खावलायो आरो।